हामबाय जों गत साइमनाव तागलायसिम 75 years Independent Day जों पालाय दंलायो बनिबाय पहिलाना आं जत्त तिनिटिफ्रा हास्टेनि बरना हामबाय रावो आं खरसा मिनिस्टार अंगै ब्रासा हामफ्राय मन्त्रि अंगै ते बल मन्त्रि अंगै पहिलाना आनि खाबाय खुबाय तिनिटिफ्रानि बरनो हामबाय रावो जों साइमनाव तागलाय जों गाहाम खेब खालायलाय मालिया तामनो उंगै हिंखे जों गत साइमनाव तागलाय करना भाइरास चलै तमखो COVID-19 दागफोनो पायाखो फियाबा जों बलाय कबाल काम हमानो तिप्रा हास्ताबो तुरुक तुरुक जोंनि करना भाइरास कमुइ दङ पजिटिव केस कमुइ दङ एक समय दंमाने प्राय 22% 22% दंमाने ताबक जों लुखा तुरुक तुरुक कमाय 2% थांगा आं बागै जोंनि सरकार फायनो जों गोबां मा रिलैक्स खायखाथिनि टाइम ना आं अजरा सानामसुगो जोंनि तिप्रा बासिरावनो जों जत साइमना जों सरकार फायमानि 2018 जों गोदान सरकार फायखा जोंनि बीजेपी आईपीएफटी सरकार जों दीर्घ बছর 25 বছর लागातार बामफ्राम सरकारनो जों मेजेमै जों सरकार जागा जों साइमना तिप्रा जगो गोबां मानसिनि नायमोन दं स्पेशली जोंनि सिक्लाराव जों हाजार हाजार लाख लाख बेकार जों कोनो सामग्री गोबां मानसिनि क्वालिफाइ डाक्टर इंजिनियर रंबै एमए पास बीए पास गोबां मानसिनि बेकार दं अब जों साइमन तांनि हिंखे विगत 25 বছর बर ठीक ठीक लायै जाखिर रलांलिया आबागै ताबो गोबां मा रंजागै ताबो बाङै दंखा आबो एकनाम जों समस्या फेव जों थाइमानो जों गोदासरा फायै जों गोबां मा सरकार साख्रि नाबाय जों साखाय दङ रिबि दङ तेगायसे जों गोबां गोदाल जों नियम थाइखा ताबो जों लोगो जों DSR आगेराव माइ जों लुगिया जों 10% 10% जों बुरिरंनो जों रिजार्भ खेरखा पुलिस डिपार्टमेंट बा DSR रगो जों बुरिरंनि बा खाथिजाक 10% दङ फेव अमहायरो आगे जों लुगिया ताव DSR नागै दङ ते जों गोबां मा फायनाय दिन रगो ओ 2-3 मास बिसिमनो जों साख्रि मोननाय अब जों कमिटमेन्ट रिजा दिरि जों लुखा जोंनि त्रिपुरा जगो बेलायखेर जों बेकवर्ड उन्नत गैया स्पेशली आं सानामसुगो ताबो जोंनि सरकार फायै जों कम समायो 1-2 বছর बिसिंगो जों गोबां मा प्रोजेक्ट माखा स्पेशली जोंनि लामानि रूट कनेक्टिविटीज जों लोगो कतर सामंसा चलै दङ कोटी सामं इनभेस्ट जों दं त्रिपुराव टमिताबो कयला शहर होते जोंनि बाया कमलपुर खोवाई दिल्ली आउटला आगे नेशनल हाईवे थाङै दङ बिराद प्रोजेक्ट काम चलै दङ काम चलै दङ बेलाय फार्स्ट लाइन काम चलै दङ yang bukti ini telemro hoite ayam ompi अमरपुर अब कामंनाय तेजिनि और बरमरा हाथाय कत होते ompi ini अब बलमतुई अब कलेज काम सुरुङै दंखा तेजिनि चम्पानगर होते बाया नि जम्पुजला अब उदयपुर थुक खुनाय बिराद प्रोजेक्ट काम चलै दङ तेजिनि आलो जुलाई बेर होते बिलुलिया काम चलै दङ yang ini नॉर्थ दिगि नि मन होते सोलेंटा गै आयं बाया कांचनपुर मिजोराम थुक बिराद के काम चलै दङ आबार जों बायसन 1 বছর बिसिंगो 2 বছর बिसिंगो जे काम चलै दंमोन अब जों आगेराव नुगिया आबगै आं सानाय अबनो तिनि गोदान सरकार फाइमेनि परेगो बुई विरोधी पार्टीर जेसेबां कक सातुं जिनि काम बाय जों फनोवै दङ अब सिमिया नंगु खराता जों रिसेंटली जों एनाउन्स रिखा जिनि सतत जिनि सिक्लारनि बागै स्पेशली ST SC OBC माइनॉरिटी ग्रुप नि बागै जों कायसा पैकेज बा इंसेंटिव जों 1 लाख रां रिनाय वन टाइम रिलैक्स वन टाइम बागै जों बरनो 1 लाख रिनाय अब पुरानि सिस्टेम फलो खालायो जे जेन्युइन जे मानानै नांगौ
ছাত্র কাহাম যে পরে মাইয়া রাং পূজা করি जों बरनो 1 लाख ले रां दिनाय अब एक्सट्रा जिन नर्माल जे जों स्टाइपेन्ड मामानि अब तो मानै थानाय अब तो स्टाइपेन्ड तो मानै थानाय aboni बादे एक्सट्रा क्लास जों रां 1 लाख रिनाय आसे बोसोर रां थांजों साइबिया अब जों रिना बागै जों गुसना थागोन अब जोंनि गोदान सरकारनि द पेकेज तैबो जों नोंनो खाना दिनै इदानिंबो जों कायसा कागज मागा जों माखा कागज जे दिनै हालाम कमिटिनि बागै जों रां सेंसन माखा आबाव जों 5 कोटी टाका 500 crore only for हालाम कमिटि बरनि डेभलपमेन्टनि बागै बर सोसियो इकोनॉमिक एजुकेशन डेभलपमेन्टनि बागै जों रां माखा तैबो आजाते हे दम उरां कमिटि आदिवासी उरां कमिटि आबरं बायफोरजों 500 कोटी टाका जों रां मानखा अबरो बेलाय खेवानामा सिंसा अबाय जों आगराव मानिया ताव दिन उरां कमिटि दो साइमान दिन आदिवासी दनायराव सा बागान सामखनेराव बर बेलाय दुर्बल बेलाय गरै नावखौ गरै बर बेलाय खने पेथेटिक कंडीशन बर खारक माहाके बर दंलायगो जों साइमानाव किन्तु कोनो सरकार कांग्रेस सरकार सीपीएम सरकार कुन दिनाव माइक बर पेकेज दिया आबागै जों बेलाय हामबाय मारो दिनै प्रधानमंत्री दिनै बरमगना नरेंद्र मोदी ते अमित शाह जों बरबाय सालायखा बर हामजागै जोंनाव दिनै स्पेशल दिनै उरां कमिटि आदिवासी कमिटि बेफोराव गोबां माताव जों बरनाव साखा बर मागै जों स्पेशल पेकेज जों मानखा ते हालाम कमिटि हालाम गभर्नमेन्ट साइमाथिनि बर बेलायखौनो पेथेटिक कंडीशन दं निनि मलसम काइपें बहाय गोबां माताव दिनै जिगन दफाराव बर बुनि बाहायनो जों रां मानखा आबाव स्पेशल पेकेज अब जों सेंसन तो माखा अब बाहेराव सामुं चलै दं ताइ दिनै रमदे दिनै ते एडिसिओ बाहायनो जों गोबां मानसिफोर दङ आबरं बां जों दाबाव मियाफ्राव जों दिनै मुख्यमंत्री बरमगोरा बिप्लब कुमार देव ब आं सहख्लाय जों कायसा प्रजेक्ट तै फैगोन चीफ मिनिस्टार राबार मिशन जों 30,000 हेक्टर 30,000 हेक्टर जों राबार गायनाय अब थों दङ लाइक 60,000 परिवार 60,000 फेमिली स्पेशल तिब्रासाराव आबानि सुजुग माननाय जों प्रोटेक्टेड फेमिली न 1 हेक्टर के जों जागा बागनाय ओरिनाय जेबरा पाट्टा गोनां जेबरा बरनि एलर्टि गोनां बर जों 1 हेक्टर के जों राबार गायरुनाय अब बेलाय जोंनि माने गाहाम दिनै अमहाय जों लुबियाखौ आगेरो जों अनेक बोसोर जों खोनाखा जों सरकार होते राबार गायरो किताबो अनेक गेप ओंखा तैबो मानामा संसा जों बामफ्राम आमला जों खानाखा जों नुखा जे पाट्टा लेनो फरेस्ट राइट पाट्टाव राबार गायमिया थाइक्ले बर बादा खायजा आबनो बाहायनो जों सागाना अबहाय कोनो मुया जों राबार तिब्रा सरनो राबार गायरनाय जे पाट्टा गोनां र जों गायरनाय अबहाय दिनै गायजा प्रजेक्ट अबहाय जों नाफोर जों गुसना थाइखा अबहाय जों काम चलै दं तामन खेबा कसे ठीक जे कोनो सरकार आसे कम समय जों जत्तनो जों सन्तुष्ट खालामैया बिगत 25 बोसोर जों नुखा लागातार 25 बोसोर कन्टिन्युअसलि तो फानो जों बरनो बर सन्तुष्ट खालामैया नों बाहागो वानसौ जे 5 बोसोर बाय बा 2 बोसोर बाय जों जत्तनो समस्या समाधान खालामनायनि वानसौ गैमैया तैदिनै तैबो जों बेलाय दिनै बां हामारि जों साइमोन जों सरकार फाइमनि परिबो 1 बोसोर बिसिङाव जों जोंनि केन्द्र सरकार जोंनि मोदी दा अमित शाह जों हामजागै बर जों एकलव्य स्कुल एमआरएस एकलव्य मॉडल स्कुल जों 20 टा पहिले 18 टा माखा 2 टा माखा जों 20 टा जों सेंसन माखा ताव काम चलायदों अभार जों सुजुग मैया गत बामफ्राम सरकार मात्र 4टा स्कुल बर खायलांगो 25 बोसोर मा 4टा स्कुल न जतो साइमानो आनेर हाब्रुम बुरुम गार्जेन फायो सारे फायो बत्ति नाना बागै सिनाय एकलव्य स्कुल किन्तु आं बत्ति दिमाया तमके ब्लाइक सिने डिमान्ड गोबां छात्र गोबां स्कुल कम आबना थां सागै मानसौबो जों बर ठीक है जों रखा आं सागातिने तिब्राव गाहाम एजुकेशन जोंनि गरै स्पेशली जोंनि ग्राम ओनसोलाव पाराव जोंनि स्कुल गाहाम माया क्वालिटी स्कुल माया आबागै जोंना एकलव्य स्कुल हदि रुजो साइमानो
एकेलगे स्कुल खाय बेलाय गाहाम क्वालिटी एजुकेशन आरो मास्टारबो गाहाम गोरों गोरों मास्टार माननाय बरनो बेतनबो गोबां सेन्ट्रेल पे बोर्ड CBSE बोर्ड आबो पलाय निनि मडेल स्कुल केन्द्रनि स्कुल हाय निनि हाय बातै विद्याभवन दंगो ओमाय निनि गोबां मा हाय चिनि तिब्राव दंगो आबोनि पेटार्न खाय एकेलगे स्कुल ताबो रान खायजोंनाय ताव काम चलै दङ प्राय ताबो प्राय 10टा हाय स्कुल बरि काम कन्स्ट्राक्शन अलरेडी चलै दङ आबो गैथानाय ताइबोनि वान संसा आगिगो मात्र 16 कोटी बरमान स्कुल टांना बागै बर बोसोरमा 16 कोटी ताबो कताल सरकार फैमिली परेगो जों तेबो बारे रगै একটা स्कुलनि একটা कमप्लेक्स বা পুরা প্রজেক্ট একটা স্কুলनि आरो बॉयज हॉस्टेल गर्ल हॉस्टेल नि क्वार्टर बाउंडारी नि যত स्कुल बाहायक लागि ताबो 24 कोटी हइते प्राय 60 कोटी ओबीसी गो सामखाय जानाय स्टार्टिंग फ्रॉम 24 कोटी 24,000 करोड़ ने थांगे आबो प्राय 40-50 कोटी आबो खरच खाय जानाय अबाके जों अर्डार माखा आबागै वानसले ताबो जो 20टा स्कुल जों मान खांखाय चिनिबां बोसोर हामनाय प्राय आं हिसाब खायनाय मानि प्राय 12,000 छात्र छात्री बुरै जिल्ला चिनबराव सुबिदा मोननाय 12,000 छात्र छात्री कमप्लीटली फ्री एजुकेशन क्वालिटी एजुकेशन ते फ्री एजुकेशन गाहाम आरो शिक्षा मोननाय गाहाम मास्टार सामुं नुमुं गाहाम तमुं गाहाम न साइदेमोन आबाद बै ख्रकसा ख्रकसानि छात्रनि बाजेट जों 1,10,000 रां मोनो वन स्टूडेंट ख्रकसा छात्र छात्रनि क्लास 3 हइते 12 जरा फ्री एजुकेशन कमप्लीटली जतन फ्री नाय आबो बोसोर 3 माह गाहाम बिसोर जोंनि करियरनि बागै क्लास 3 हइते 12 जरा आबो सुजुग मोननाय अभारे जों सामथाय दङ न जतन नउइ दङ मकल बाय अभारे खायै तामके साइमान जे बीजेपी एपी सरकार आसे कम समय जों अबाय सामो खायै दङ नउइ दङ ताइबो जोंनि फरेस्टनि प्रोजेक्ट जायगा प्रोजेक्ट अब जा काम चलै दङ प्राय 10,000 कोटी रां माखा ओ जायगा प्रोजेक्ट बाहायनो मैक्सिमाम 30% लाभ नाय तमाके जों बलंगो दङ तिमराव प्राय 70 हजे 80 हते 90% आबो खरस तिनि ट्राइबल एलाकायाव नाय 30% एलाकायाव नाय सब बेनिफिट नाय जों तिबराव बेसि बेनिफिट नाय इन्डो जार्मान दं कनसे प्रोजेक्ट अब बेसेबां दलाय डिस्ट्रिक्टआव उंगि दङ आव कनसे प्रोजेक्ट लाइ 300 कोटी है रां अब हाय जत्तर इनभेस्ट जि दङ चिनि तिप्रासा एरियायाव लेकिन जों 25 बोसोराव माहाय बिसोर नुगिया ओमाय सामर खायमार नुगिया जों काम खालाय दङ साम दाङै दङ दा एडिसिनाव बाहायनो जों इदानि थाखाय फैगा जों आरो होम डिजाइन साइ फैगा एडिसिनाव एम्पावरमेन्ट मारनाय एडिसिनाव ताबो जों तेबो क्षमता रावै आरो जों मारनाय ताबो जों साखा दिनै मन्त्रि सभा हइते दिनै कैबिनेट हइते जों बिल पास कर होका जे एडिसिनि बुमुं स्लायनाय टीटीसी होनाय त्रिपुरा टेरिटरी काउन्सिल ते आरो सीट बारायनाय 30 टा हइते 50 टा सीट होनाय ताव तमाने 30 टा निनि मेम्बर अफ डिस्ट्रिक्ट काउन्सिल ताव टीटीसी मेम्बर होनाय चिनि प्रस्ताव रखा 50 टा अबाय जों खै दं डिपार्टमेन्ट बांनाय डिपार्टमेन्टनि प्राय जोंनि 42 टा 43 डिपार्टमेन्ट नाय अबाय जों तेबो बरनो पावर खायनोबो जों सामखाय दङ अब नियर टु स्टेट जे जावो निनि 50 टा मेम्बर नाय एमएलए नाय स्वाभाविक अब स्टेटनि हाय नोंथांगा कासाकासिं थाका राज्यनि हाय जोंनोबो मिजोराम मात्र 40 टा सीट एमएलए मिजोराम राज्य चलाव दङ सिक्किमाव बोसोर दङ एमएलए 40 टा एमएलए आरो गुजरात राज्य चलाव दङ स्टेट गोवाव 40 टा सीट चिनि एमएलए राज्य चलाव दङ चिनि एडिसिओ ताबो बोसोर नाय 50 टा सीट नाय 50 टा एमएलए नाय तार माने राज्य कासाकासि अबाय सामसाव खायखा एमोदा बीजेपी आइटेम सरकार खायो न नउइ दङ डिपार्टमेन्ट बारायनाय आबो जों खालाय दङ दिनै या खनांनाय चिनि राज्य सरकार अलरेडी जों बिल पास कर होका जेबो साम फाके साम निया गोरोंनाय जों उदुंनाय दंले जेसा खाय दंले अब जों जनगण मा बुजिनाय मा सिनाय अबानि मग ताखौ बुखराव आंबो सावो दिनै हाय दिन गाहाम ओ आंबो कक सानाय फाय जों जत्तनो जों साम गानखोमा थालायनाय गथलाय सांबांलायनाय बहा गाहामा थालायनाय आं तेबो कयनाय जेबराव ताबो दिनै बारारावगो दिनै
পঞ্চায়েত অফিস বিএসসি দখল খাलायमारो गन्दगल खालायमारो आबो माबा थांनाय आबो उइ चलायमाया जेखौ जों एडजास्ट खालायमा खालायनाय ओ जागा नों आं नुखा गोबां मा गुबुन पार्टी बरक आंबो मोनसे दथ सायमान दिनै पञ्चायत अफिस दखल खालायगो तालार लायगो दिनै फरेस्ट अफिस थाङो तालार लायगो अबे उइमेया सरकार एक्शन नायबो दंगो जे बरक बेआइन सामखलाय गांखलाय आइन न मानाया सिस्टेम न मानायाखाय अब सरकार आबनि जों व्यवस्था खायनाय अब आं कयले जत्तलनो सिस्टेम न माचरायनाय आइन बाय माचरायनाय जुक्ति बाय माचरायनाय अबे गोबां मानसि दाबो सामों बेकादेकलाय दं जों आं सिया जत्त सायमानो दिनै ब्लक रगो आरो अनेक समस्या चलाय दं दिनै फरेस्ट अफिस रगो अनेक समस्या चलाय दं आगे तो हायिया बोरैबा आं कयनाय जत्तलनो काहाको वान सबै याप्रि मासेनाय हायनो उराद बुजिया सुसियाखै नेराव सामु तातांदि जों कयनाय अबो जों उन्नति मांनाय डेभलप मांनाय दिनै जायगा प्रोजेक्ट सामु अब जों बाथाक दंमैया हम टाइम बाउन्ड सामु अब जराव खायनि हंख्लाय आवते जों सामु खायनि हानाय अब आं कयनाय जत्तलनो सामु वानसक सामु माखलायनाय गाहामखौ सामु माखलायनाय जों उन्नति दं नंनाय 2 বছর পরেও आफ्टर 2 years 2 বছর পরেও नुनाय तिप्राने पूरा चेहरा पाटलाव थानाय हामबाय आबर जेबर विरोधी पार्टी बर जेसेबां गाहाम खायदि बर हामियानो हेनाय बर साबा बिसिन पाइया चिनि काम नाहदि आं आबर साइटाव जे चिनि कम समयो चिनि पार्टी आइपेपति जे सामं खायमानि नहाके फनग्रादि बिरबिरना आइपोर्ट साबखलाय बम साबेरि आइपेपति उतुगे बरमरा चेचि तब हाटाय गत साबखलाय आइपेपति खलाय एडिसियो द एम्पावरमेंट 40टा फाइनान्स डिपार्टमेंट साबखलाय आइपेपति खलाय टीडीसी साबखलाय नायका त्रिपुरा काउन्सिल जों खलायनाय 50 सीट एडिसियो 30 तब 50 थांनाय अब साबखलाय जों खलाय नेरक सादि नकताम खलायका त्रिपुरा मन नकताम खलायका एकलबे स्कुल 20 तब फैगताब त्रिपुरा राज्यको अब साबनि काहमनाय जेबर कक सानाय त्रिपुरा सान मन कुनु खलायलिया न प्रमाण नादि सिबे आमालाव माहेंका 25 বছর माहेंका अमाय सामर दांजाखा जों नुइतंले 25 বছর लागातार सीपीएम सरकार बामफ्राम सरकार प्रथम खायका आना एकटा उदाहरण हनुलि सिंगल उदाहरण तिनी त्रिपुराव जों सबसे जों नायो एडिसी एम्पावरमेंट जों जे खाय दंनि स्टेप बाय स्टेप नियर टू स्टेट आउनाय ताव एकमात्र शुद्ध दिनै फाइनान्स बाय दिन पुलिस क्षमता माने अब राज्यों थांगायसै बने बागै आं सावो जों जे खामानि खाय दंमानि अब तातालिया नुइ दं काम नुइ दं जों ताम खाय दं अब नुइ दं अब आउनाय किन्तु आं अब सावो दिनै एडिसिओ फात खलायै सुकल त्रिपुरा मथाय फायनाय र बरतामनाय ग्रेटार त्रिपुरा लेण्ड गाहामखौ गेरबो नायदि ताबो बर जों सानो उसां आं कागज माखा बने कायसे बर बिल माबनि बिल याबो रेगुलेशन पास लायमानि आरो कोनो मेप सुजा करै कोनो एरिया सुजा करै आरो कोनो कायसे ऑथेंटिक परने काचो एरिया जेबर गबा करै के अब हाइन सावो जों आइपिएफटी पार्टी फ्रम द बिगिनिं ताबक जत्तनो आं तातालखौ साया गोबां बुद्धिजीबी र कर्मचारी रहुंदि दिनै बुद्धिजीबी सिक्लार साय दं एकमात्र आइपिएफटी नो त्रिपुरा जे तंगो ठीक लाय सामं खायनाय बरनि नाहरमं ठीकनि तंगो बरनि वानसम ठीकनि तंगो हायनि जत्तनो ताबक साराय तंगो ता गदाल फायनाय र कक्सिन कटक सावसुनु खाबले एरस पाइमेन परेगो बर थानाय सामन दिल्लीगो त्रिपुरालेण्ड ग्रेटार त्रिपुरालेण्ड तो माने गो ग्रेटार त्रिपुरालेण्ड गाहाम नों चिनसे गाहामखौ त्रिपुरालेण्ड देबो गाहाम तिनि त्रिपुरालेण्ड खाय एडिसि एरिया न ग्रेटार त्रिपुरालेण्ड खाय बांलादेश खबै आसाम खबै पाब्लिक आरो बरबो साखाबले जदिसि राज्य सरकार रां होय खायनाय उखौ सागा बर रां मोननाय आरो बर सागा तमले जदिसि न राज्य सरकार रां होखे जों पुलिस रिखौनो खायनाय हिसाब खायनाय रां बर मोननाय सब रां रिनाय कमलगल साय दंले सांगो ब्लक पयदबो दखल खायनि साय दंले बो इलेक्शन टाइम रां लुखा आं फलो खाय दं बनो और तिनी मंगे गामिनि बा तिनी महारानी आरो त मायंग सहे दं आगेन साबो दं बो सावो
जों सरकार के मायं जत लांखांबाय नाय साव अरनि लांखांनाय हायरन बो साव माने अब मनि को थक कक रक्ता अब रक खायने कक साइं गया जों नुखाबले सिपिएम आमाल 15 বছর खाना पराव सरकार माने एडिसि सरकार 15 বছর साब सरकार एडिसिओ सिपिएम बामफ्रम एसे साबखलाय बामफ्रम सरकार परखो देखलाय मोनसे चाकरि राजनामा साखाबले एडिसिओ प्राय 8000 चाकरि दं खाली दं होनो राजनामा सायदेबा बहुत साइड खाबले एडिसिओ 8000 नि ऊपर चाकरि पोस्ट खाली दंगो राजनामा साखा बड़ रांखा चाकरि এই অবহায় একটা সিস্টেম দं जों साइमानो एडिसिओ कोनो रां गरै एडिसि कोनो क्षमता गरै एडिसि बलाय दुर्बल बरो साइड दं आबां जों साइड दंले एडिसि जों दैसा क्षमता मारनाय स्टेटहुड मारनाय अब जों साइड दंले तारमाव दाबिखायबा जों दाबिखाय दं खामो जों दरे सन्तुष्ट एडिसि बायखैबा बरो दाबिखाय दं खामो ता बरो एडिसि ताम साका गेजार टेबलेन तां बरो मासाबा आइपीबो साइड दं टिप्रालेन स्टेटहुड based on एडिसि एरिया तानो जुमा खायखा दाबि आबर जो साइड हमले एडिसिओ जों को क्षमता गरै कोनो रां गरै बलाय दुर्बल बलाय वीक आबर जों दाबिखाय दं किता जसमन को कटर साथौ अब अंगिया अब सिस्टम अंगिया एडिसि run by under the 6th schedule of Indian constitution बम जेफा नंथुं किन्तु अब 6th schedule नि मोताबेक समाथरा नाय ओ 6th schedule ताम ताम दं आरो मोताबेक समाथरा नाय 6th schedule नि बसुक आइन दं बसुक गरै आबनो जों स्राय जे पुरायनि बेखौ जों सायमनाय अब जों 6th schedule अब जुगिया बरो जों ताव स्टेटहुड सानो आर्टिकल 23 6th schedule जों मामन दोखा प्राय 40 बोसोर का जों मामने 6th schedule और 6th schedule मामने जों बरो कोनो खायनिया एकमात्र राज्य सरकार बा केंद्र सरकार जों हामजा खांखाय जों माय खायखाय अब माननाय हासि जों केंद्र सरकार माय खाया खाय